नै लोगोफोर जायना बिराद खस्थ'मोन न'आ न' गैजायामोन बेनो आंनि बे भिडिअ नोंथांमोनखौ माने बरायलायबाय बा खुलुमनाय थाबाय आरोना नै दाख्लै बावैसो आं साननैसो सिगां माने न' बां गैया गथ' गथाय माने साबा गाहाम जौ फाग्ला जुमाय फाग्ला जौजों थायो होननानै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ओमफ्राय नै दा दाख्लै बावै आरो अनसुंथाइबो मोनबाय बिथाङा रायजोफोरनि अनसायनायाव नै दिनै आरो माने फाइनालि बिथांनो न'खौनो माने खाना हैबाय आरोना कमप्लिटलि दा न'खौ बानायना होनाय जाबाय बिथांनो दा भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोना फाइनालि न'खौ सोर बानायमारखो बिदिब्ला भिडिअखौ माने जोबजासे नायलां भिडिअनि गेजेरजों माने जोबजासे नायबासो बुजिलांनो हागोन आरोना नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ नै लोगोफोर जायना बिराद खस्थ'मोन न'आ न' गैजायामोन बेनो नै गारजेना नोंसोर गारजेनखौ नायनो बिबाय थादोंना नै बेनो बिफाया बे गथ'फोरनि बिफाया माने न' गैयिया गावहाबो खस्थ' खालामनानैहाय हाजिरा मावनानै जायो बेनि थाखायनो जौखौ लोङोना लोंलेना सोंदों हनै खायदावदों बिगुमाया दा लोंले होनदों दा लोंनोबो मोननाय नंला दे दा रायजोफोरखौ मा होननो सानो नायदो नों नुवाखै नोङो मानसिफ्रा माबायदि अनो नोंखौ औ न' लुना होफैदों आरो लुफैबावगोन गाबोन लुफैबावगोन जानाय लोंनाय होफैगोन दे होनलांखादों दा सोर लुना होलांखो बेखौ एसे खोन्थाना होदो आं सोंदोंमोन बे बुरैनाव ओमफ्राय मिथिगौ नोङो सोर लुना होफैदों मिथिया दा मिथिया दा गाबोन कलेजनिफ्राय होफैगोन बेनिखायनो नों बुजिदो दा नोंखौ बेसेबां अनो मानसिफ्रा आरो नोङो बिदिनो आरो लोङै जायै न'खरखौ जोथोन लानो रोङालासिनो गथ' गथायखौ अननो रोङालासिनो थाबाय थायोब्ला मानसिफ्रा नोंखौ मा होनो लास्टआवहाय रावबो हेफाजाब होनाय नङा नोंनि बेमार जानाय मा सानाय उनावहाय मानसिया मा जायो मा जायाना बे समावबो नों मदद मोननाय नङा नोङो दा मा होनदों माबाया मा होनलांखो नों एसे खोन्थादों ओमफ्राय आरो मयनिफ्राय नों मा होननो सानो दा जायफ्रा न' लुना होदों नों खुसि मोनदों ना दुखु मोनदों नोंनिथ' न'आ गैयामोन दख'नासो खोंथेयोमोन दा बुंहरदो रायजोफोरखौहाय हामबाय हरनो ना मा होनो दा मा होनबा बयबो मिन्थिनो लुबैदों नालाय जेनेबा न' लुना होफैबाय नोंनो एसेबां खुसिनि बाथ्रा औ दा मा होननो सानदों मयनिफ्राय लुना होफैदों बेखौ मिन्थिया दा मैयाहाय बे न'खौहाय जाया कमप्लिट खालामना होफैदों बेखौ मिन्थियानो बेसोरा ओमफ्राय दा मा होननो सानो दा बिसोरखौ जायफ्रा लुना होफैदों खुसि मोनदों ना दुखु मोनदों हामबाय होदों नै माने गथ'फोरखौबो अनदों गोबां रासन होफैदों ना जानाय लोंनाय होफैदों ना औ बिस्कुट बायदिसिना होफैदों अननायजों गाननाय जोमनाय होफैदों दायो आंबो होफैदों सासे इउटुबारा बायनानै हरदों दा आङो बिनि गथ'फोरनि थाखाय जा फैसा हरदों आं बिनि फिसाफोरनोहाय बायनानै होफैजोब्बाय आरोना दा गथ'फोरनो थोआब्ला सोलायहैदो आरो दे आं खोन्थाखाबाय नै फाइनालि लोगोफोर जोबोर गोजोनथाव खौरां न'आ कमप्लिट खालामना होफैबाय नै सोर खालामना होफैखो आं बेखौ मिन्थिया नाथाय दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइरेल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों आंबो सोर लुना होफैखो हा एबसुनि ना सोर आंथ' मिन्थिया ओमफ्राय बा मोजां जाबाय दा खुसि नंगौ नाङा खुसि आब' ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों बिसोरखौ हामबायसै मानसिफ्रा रासन होफैदोंना होफैयाखै होफैदों दा खुसि दा दे नोंसोरलाय खुसि नंगौ नाङा नानिया गस्लाबो मोनदों दा सोरने मिन्थियाना नोंसोरखौ गोरलै गोरलैखौ नै आंबो लाबोबावदों दे बाबुनोबो गस्ला लाबोदों दे नो हो गानदो दे सासे सानै साथाम साब्रै सासेयालाय ओंखाम संग्रा लुना होफैबावगोन दा हाग्रा सोर लुना होफैगौखौथ' मिन्थिखानाया सोर लुना होफैदोंखौ मिन्थिया जों लुना होफैदों होननानै खिथायाखै सोर मयनिफ्राय खिथायाखै मिन्थिया ने दे मा होनदो दै नबाल' हरदो नोङो हामबायसै होननानै सोर जाय लुना होफैदों बिसोरखौ खुसि मोनबाय दा दासो नै फिसाफ्रा मा होनोमोनलाय नोंनिया नोंलाय आइ मिनिखा बिलाय रोदों मा होनोमोनलाय नानि देरसिननिया बे देरसिननिया सिबिखा स्कुल फरायनाय दा ना फराया नोंसोरो हा स्कुल फरायना फराया हा फरायो मा क्लासाव हा क्लास 2 नोंलाय मिनिखा मा क्लासाव फरायो मिन्थिया क्लासखौ मिन्थिया नोंलाय क्लास 2 सानैबो क्लास 2 ने सानैबो बिराद खुसि नै लोगोफोर
दा न' मोननानै बिराद खुसि बिमाया नै दाखालिथ' गाबदोंसोमोन दा गोबां मानसिफ्रा होफैदों दा जानाय लोंनाय औ